खुलुमबाय मानहानि रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे ओरैबायदि मेथाइ खननो फैदों आङो झारखान्डनिफ्राय फैदों नोंथांनि गेजेराव मेथाइ खननो बे समाव खोनासंदो आखाइ खबरा जोबोर मावनानै साहानि न'आव हाबै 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 हान्थुलुर पुलुर पुसु मावनानै साहानि न'आव हाबै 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 आइबो गैया आफाबो गैया हाबै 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 आइया थांदों गाइखेर फानो आफाया थांदों जौ लोंहैनो आइया थांदों गाइखेर फानो आफाया थांदों जौ लोंहैनो हान्थुलुर पुलुर पुसु मावनानै साहानि न'आव हाबै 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 आइबो गैया आफाबो गैया हाबै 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 गोसो बाहायजे गन मोजां मोनबाय जेब्ला एसे नायदिस लाखानांगोन एसे एनै मानसियानो जुदि मोनायोब्लालाय माथो लस दं एसे एनै दाम जानानै जुदि मोनायोब्लालाय माथो लस दं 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 प्यार किया तो देना क्या भाल पाइजे जिंदगी और भाई मैंने माना रंगा था गिरो गिरो